Jangan YouTuber nu. Ayo jangan lamba nih, jangan lamba. Ini kan sana kan berapa baru kau? Mun bala apa kuncang dah ber? Roi pai jikang. Ini apa? Pegang. Tangan. Ah. Đây mà kali om. Romi di YouTuber logo moन्दों आरोना माने हलियाव फैदों जों गामियावनो हलि जानायावनो आंखौ माबायदि अबस्था खालामदो बेयाव जोंना दाब्ला YouTuber दंबावो एकदम हेन्डसाम आरोना जा नै आबिर लागासिनो दं बाबलु भाई खबर सबर बोरै मोजां ना मानसियानो मानसि माथो ओरैबायदि मानसि आरोना फार्स्टआवनो वाव लावदुम नै आंथ' बायखाया होमबाबो दे मा लायो जाय जालाबायो लासिलाजोब ब्लग लादां ब्लग रं केमेरायाव एकदम आबिर हाबजोब्बाय मोजांखौनो नंला बे जाहैबाय नै फैग्रा फैग्रि अबस्थायानो गाज्रि दासो आवाज सावनानै फैदों फैलाय बेनो गसयबा खुलुमहैनो नागिरबाय आं नै दाब्लाना माबा लिरलायनाय जा BERS दारसालाय आरोखि कुन लगाबा মই नै इखौ बोनलाय देसुन অলপ ओइ এবারে আসুন মতো না জানেন দে মই ক্যামেরা লগাই দিছি অলপ কোন কোন আইছে কোন কোন আইছে এফালে চোৱা বাইদেউ Obe nang be. Nei. Lagai dengar ki. Oi, obi jatang no. Romi jastong Romia. Romi nei. Lagai nang bai ke. Nang gola babu. Nang nei, मानसिया थ' गोलावखा केन्दानिफ्राय एकदम गाहायसिम गाहाय गोजौ लागाय दियो लागायजोब लागाय आरो इजा दं इजा लासै लासै जोमै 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 mana nangis aku nih rulik simak cara aku pun nama Obe zoom ya happy only zemai ada hilang sana oi ada hilang oke silakan dah babu beri pendanan berenang nih mana Muriana bye hit teman-teman Tabla bizi nङा बा खोथाया माने ओइ बोराय बिदि नङालै बोराय थोद आइये होय थोद बिदि नङा बा बोराय थोद वाइ फुनाव नांगौ हो जायगाबो गैया थो ओमफ्राय नोंहा थाखानानै बिदि जायो फाग्ला हरलाय ओसखयबोखा ओइ बा मजा लागिছে दे কিন্তু handsome मानु खर'आवसो लागायो आरो ना इसोर Tuh, lekap pura ini boleh nuau. Ekdom. Oh, sar. Tuh. Kene happy oli ko ba super ne. Ramen. Happy Holi. Ya. Huna hu makiak. नै जोंना लाम्बु बाया ओरैबायदि गाज्रि हालत जाबाय आरोना दिनै लाम्बु बोरै खबर सबर होद मजा खिन्थु बाप एकदम थारगोन बादिसो होखायो फैगोनसो हाजोनि आखलखौ नाय सिख्लाफोरखौ आरो दाफबनो हायो आरोना बियो असयबखा मानसिफोरा आयौ नायलाय मा सभाब होननांगौ बेखौ दा मा समाव होननांगौ इखौ दा जों बिदि नङा दे खिन्थु रमित ना जों बिदि नङा जों बुहुत मोजां मेन माखाय सिख्लाफोरखौ दाब्राय होनगायो नों बादे ओइ दाब्ला बिदि नङाबा खोथाया
मा जाखो जोमै थैसिगोन नामा नोंलाय जोमैया थैसिगोन जमिदों दिनै खिन्थु आंना बिदि एकदम आखाया थांथारा माने दे दाब्ला हायोबा नङा नोंनि सायावनो दिनै भिडिअ लाबोबाय थानोसै आंथ' हाखायाना सिख्लाफोरखौ फोननो हो लागाय अ फोनखांबाय ना माने बिबारा जोंजों फैया जोंसो नागिरनांगौ गाज्रि आखलफोरा ओइ बिबारा जोंजों फैया जोंसो बिबारखौ नागिरनांगौ मा सभाब जाखो बियो माने दाबो सिख्लाजों फोनजानाय रेकर्ड गैया आरोना अ दं सानै फोनदों बेबो बिदि आब' ओमफ्राय बिनानाव गोसोथोननायफोराथ' फोनफैखाया जारा दिनै बेफोरबायदि ब्लग लादों आरोना आं लाजिया आंनि मोखाङाव सब आबे दंजोबो अ माय गड बाव माथो बिबारल' नुयो बिजा दखान सखान लागाय सिलाजोब दाब्ला दे लागायनानै होदो बिदि नङा दे नोंनि मोसानायखौ खिन्थु बिराद हिट नुदों दै मैयासो भाइरेल जादों आरोना बुहुत भाइरेल ओइ सार बिग फेन सार नोंनि मोसानाय खिन्थु बिराद हिट नुदों जोङो बबे हान्थुखौ देबा खेमसे गान दामनानै हो दे खन नोंनो खन नोंनो लागायनानै हो ओइ बिदि जायो नामा दे आया माथो केमेरायानो एकदम सलिड मोनदोंमोन ना मोसानानै मोजांथ' मोनदों माने मैया फार्स्ट टाइम आरोना दे खेमसे लागायनानै होदो यायनो भाइरेल जानानै माबायदि मोनदों भाइरेल जानानै दा गोसोफ्रा मोजां मोनबाय माने दा बेखौ जेराव नुयो बेहायनो सेलफि लानो नागिरो आरोना नै बिजा केमेरा नै ओरा हो मा कसमबो सेलफि ला Oleh isi. Oi, roba isi bunyi. Iza. Mokhangau. Ang vlog lo lan menanggu ang pentola. Ana mane gitu ah. Sur. Dah sih lagi nundeng nama. Sekolah pertama lagi lang. Sekolah pertama lagi yang. Yang ni soleh si penang sani ke bu? Soleh? Deh penang kemse. Denisi sekolah pertama pelang. 2-0 aja. Deh, mai dia. Mana produk lana gitu na. Deh. Lagai deh. Dostalo segini kan? Dosto ang mencur. Mencur nama dosto ani. Dostor ko apa? Kita Duta. Mai dia. Oh, baik na. Izin lagai. Bisa. Nuari ne. Nemalin sigil dengar na jeng ada. Wai hune ro. Kini kan lagi bu ya. Duyau. Duy. Oi ro ya di sini. Ye tum sipral nang gazan bay karnan chu. Wah, mari je begitu ra. Hoi, mari igau senang bay. One liu. Numa koro. Ri tu ri. Dua bisa. Oi, itu milan bra. Hoi, maki ak sari os nang bay. Paise? Oh. Sari ase. One aru sari kiman hol? Pas. Lelo. Itu kudu pas. Labu bang. Gile bau. Labu bang. Munkhane jangan sini. Koraga diok 200 টাকা পালা কই। Na lagi ami. Kiman number ase itu? Di sini kile. Warna lagi. Oh, wei hunu ibar. দুটা নাম্বার প্লাস হয়ে যাব না অ তুমি পয়সাটো দুটা রাখিছিলা অ তাতে 1 আৰু 4 মাৰিছে কিমান হল 5 আইবাৰ কোড ইফালে আছে ang fuji yakin dong free. Bukan lagi lah. No grammar.
বুঝা না দে হলেও মাৰি পইচাটো কত লাগাইছে দুইত তাতে দুটা তীৰ মাৰিব দিছো এটা মাৰিছে 1 আৰু এটা মাৰিছে 4 দুটা প্লাস কৰি কিমান হল 5 এইটো দুটা এইটো সাইড 5 আছে আচ্ছা মানে 6 আছে 7 er down 7 er up হয় দে মানে যা ভাই কাম তো পাবো ভেন লাগিন দেই হয় ঐ ইয়াতো দিছো আৰু 100 কাটি ওই না লাগাই দুই আৰু মানুহ দুই মোবাইল লাগাইনি পাঁচ মাকি আক 1 তাতে 6 er ওপৰত নাই দেই মা কালি ওম বেছি খেলিলে হাৰিব আমি नै मामानि नालायक लोगो मोनदों आरो ना पुरा बिराद केन बिनि नंगौलै खिन्थु गिटार होब्रा एसे जें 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 ses gila YouTuber deh bibu YouTuber माथो लाङिनि एक्ट्रिस मोनदों आयो साइसथारलै कसम मोनगायो आं कसमबो कमेन्ट खालाम मुदु एसे खम दे जोंहा इउटिउबारनो मौसुमि दं बेयाव दे जाबाय आं मोननाया बारा नङा दे मोननायानो होसियो बेखौ दे होनदो दे आं फैखांबाय गासिबो नाङा आं गासिबो जाखाबाय वाव जाबाय आं गोजौद्राय आं मोना नोंखौ गोजौद्राय सिरियसलि एथ' होननाय जाबाय आं इउटिउबाव गाज्रि नुगोन दे गाज्रि नुदा नु आंथ' आगारनानै सुगोन खोथा गैया कसमनो उन्द' बेखौनो fan dia kaya आइ हांगार फुनदों नामा र' दे फुनगोन फुननोसो नागिरदों दासो कालार फुनलायबाय आयु जानलाम्बा नै जानलाम्बा इजारले हाथाय मानि आयु दे हेपी होली नि जाम्बा एसे लाला नों दै लागायनानै हो इखो बारनानै नङाबा लासै हो आंखौ नङा ओइ इखो ओइ बांग्रा सानदेसखौ नायलाय सानदेसखौ ओइ खारलांबाय ओइलाय जों होगोन आं नोंसोरखौ नायबाय थाब्रा बेफोरसो बिथांनि बार्थडे आरोना दिनै नोंथांमोना नायनो हागोन आरोखि आं फैबाय आं सफैबाय जामुगुरि गामियाव ओरैबायदि मोजां मोनदों बार्थडेनि मा होनो बार्थडे आंनि जोनोम सान जाहैदों आरोखि दिनैहाय आइया जन्म होदों बाबाया जन्म होदों ओरैबायदि मोजां मोनदों बार्थडेनि नामै नै गारियावसो फैगोन बार्थडेनि नामै आरोखि दालाय बार्थडेनि माबाफोर जाहोदो दे बिमानाव फैसा बिबाय बिफानाव फैसा बिबाय हरदों नों फानियो बार्थडे नोङो आं नोंखौ जन्मखौनो जाहोआखै होनना बुंबाय मा बुंनो आरोखि आं बिराद दुखु ओरैबायदि दुखु होननाङा उन्दुलाबायनो हायो आं दाहायाव माने आङो हानिफ्रायसो गावसाला फैदों जाहैदों आरोखि ओमफ्रायो कृष्णा अबे आदा रुबिखौ आं सोंनाय जाबाय आंनोबो आं जायाखै लाबो इजा माने आं बिनि बिराद गिदिर फेन आरोना बिथाङा फिल्म बानायग्रा बावसोलै आं एक्टर जाहैदों ओमफ्राय दाखालिनिया माला फैगोन फिल्मा र' गाबोन समफोर फैसिगोन ना इजाथ माने इदिट जाजोबाखै आरोना एसे दंबावो मा नाम बुंनानै हो मा नाम जों
इउटुबनि नामा कमेडि आरो बड' एन्टारटेन कमेडि इदि माबा बानायो आरो कमेडि सेलिब्रिटिसो बिथाङा बर'नि एकदम माने जाखांफुनाय आरोखि जाखांफुनाय जागासिनो दं माने दा जों दा मोननै मोनथामसिम फट' साबायनि बे बार्थडेनि आरो दिनै जन्म जादों जायखिया आङो जन्म होबाय जेला जन्म जाखानांगोन जों दा एसे देरबायबो बुजिनांगौ ओरैबायदि हराव फैगोन ना फैया र' नायनि माने फैनायाथ' फैगोन फैनांगौ बिदियाव बिदि बायदि मोजां मोनाना जोङो ट्रेनाव गाखोगोन गोजौआव गाखोगोन आरो गाखोनो मोनोबाथ' बै गथ'फोर गाखोग्राया बिदियावबो गाखोयो जोङो ओरैबायदि बारै दा सासे मानसिया खाथ्रा बानायगोन जोङो आं केमेरामेन दे ओइलै आंबो बिराद मोजां मोनबाय एभ्रिडे बेनि सिनेलखौ खालामना हो गोजोनथोंसै नै गाखो बरिया नों मोजां मोनो आब' नारना होगोन नारना होबावगोन नारबाय थागोन ओइ ছোৱালী উঠিছে একো নহয় ৰ'ব্ৰা অলপমান হেই এনেকা কৰে নেকি ओइ आब' दुर्गाया एकदम बिग फेन आं बिनि बिराद मोजां मोनो आङो साबस्क्राइब खालामबावो आं बिनिखौ ओरैबायदि मोजां मोनो आङो बेखौ मोनबा लाबावगोनसो आं दाबो ओरैबायदिखा आंना एकदम ओरैजाय आब'मोन दङ आब'ना नानि जायो नानि थगायबायसो खोमा ना बिराद मोजां मोनबाय बेखौ खोनानानै मा बुङो बरिया स्नेक होबावसो स्नेक होबावो ओरैजाय आब'मोन दङ आरोखि बिराद मोजां मोनो आं मोनबा लाजोबबावगोनसो आङो नै आब'मोन दङ आरोखि हा लोगो जाया मानो लोगो जाया जोंबो मानसिसोथ' लोगो जानांगौ ना मा होनो बिराद गिदिर इउटुबार लोगो मोनदों माने एकदम गान खनग्रा आरो ना मा कसमबो मा बुंनो मा बुंलांनो नङा ओइ मा गान खनो मोनलाय नों खोन्थानांगोन ओइ दानग्रा फाग्ला स्टिके थांलाय नुबाय गान खनैनो आइफन बायजोब्बाय मा कसम बिराद फेनदों आं बिनि सिङानि दंना बे सिङानि इउटुबार खबर सबर एकदम हिट बरिया ओमफ्राय जों सिख्लाफोर सासेबो फुनो मोनाखै आरो दुखुनांथावलै एकदम दुखुनांथाव मा कसम गायो आं सिख्लाफोरा जोंसो फोनफैनांगौ माने जोंसो थांनानै फोनहैनाय बायदि जायो आरो सेंग्राफोरखौसो फुनो मोनला सिख्लाफोरा जों नङा एबारहाय सिख्लाफोरखौ फुनहैयो नग्रामा थ' एबारहाय फै सिख्लाफोरखौ फुनहैयो मा एरैबो लागायनांगौ खिन्थु ओरै हलिस लागायगोन दे